माने जों केसनायनिल' दरखार गैया आसलथे बेखौ गोसो जायोब्ला प्रमद बर'आ बिटिसि सिबा इमिडियेट बेखौ दानो सेकेन्डआवनो बेखौ हमनानै लायनो हायो आरो दिफेन बर'आबो दिनै गोसोब्ला बेखौ हमनानै लायनो हायो। लोगोफोर जों थांनाय साननैसो जाय बड'फानि रुंसारि सान 1 मे खालि मोनसे भाइराल पस्ट नुदोंमोन। रन्जित डेका होननाय सासे दुथां सुबुङा जाय असमिया सुबुं रन्जित डेका बिथाङा जोंनि बर' हारिनि बिफा बड'फानि सायाव बड'फाखौ उदखारिजों बम ब्लास्टिं होग्रा मानसि बुथारग्राजों रुजुनानै गाज्रि सोमोन्दोजों माने बिथांखौ बड'फाखौ रुजुनानै मोनसे पस्ट होदोंमोन बा मेसेज लिरदोंमोन। दा बेखौ लानानै गोबां आफादफोरानो अल आसाम स्टुडेन्ट इउनियन आरो लोगोसे बनसु आफाद आरो बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मंच बिथां दैदेनगिरि सारमोना जाय रन्जित डेका दुथांखौ एरेस्ट खालामनो थाखाय बा गोख्रों साजा मोननांगौनि थाखाय जोंनि बर' हारिनि बिफाखौ सोंखारिनायाव गोख्रों साजा मोननांगौनि थाखाय बिथांमोना क'क्राझाराव माने एफआइआर होनायखौ नुदों। नाथाय दिनैसिमबो मानो रन्जित डेकानिफ्राय जेबो खौरां गैया। दिनैसिमबो रन्जित डेकाखौ नागिरनायनि प्लानिंआ दाबो मानो सोलियाखै नैबे गोबां साननो गोनां बाथ्रा। थ' लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां। दिनै जों नुदों बड'फानि मुङै गोदान दिल्लीयाव भारतनि राजधानियाव बड'फानि मुङै लामा बेखेवनाय आरो बड'फानि मुङै गोबां जोंनि दानि बिटिआर सरकारा मिशन भिजनफोर बानायनाय। नाथाय नैबे बाथ्राखौ एसे साननो गोनां जादों जे जाय हारिनि बिफाखौ बड'फाखौ इसेबां सनमान होबोयो गासैबो हारि माहारिफ्रानो गासैबो रायजो राजाफ्रानो बिथांखौ सनमान होयो। नाथाय सासे दुथां बिथाङा सासे मास्टारबोनो बजालि हाई सेकेन्डारि स्कुलनि सासे टिचारबोनो रन्जित डेकाया जाय उग्रपन्थी जाय दुथां मानसि नैबे रन्जित डेकाया नाथाय बिनि सायाव मानो एक्सन लायाखै सोरखारा? दिनै एबसुफ्रा मानो बिनि सायाव जेबो बाथ्रा जेबो खौरां दैखाङाखै? जाय दिपेन बर' सारमोन अल बड' स्टुडेन्ट इउनियन आरो इउपिपिएल सोरखारनि मानगोनां प्रमद बर' सारमोन बिथांमोना मानो दिनैसिमबो बिथांमोननि सायाव जेबो एक्सन लायाखै? बे गोबां साननो गोनां। दिनैसिमहालागि बिथांनि दिनै सानब्रै सानबा जाबाय बिथांखौ दिनैसिमबो मानो उदिस लायाखै? बबेनि मानसि मा मानसि बेखौ दिनैहालागि एरेस्ट खालामनांगौमोन मानो खालामनो हायाखै? मा कारनाव? दिनै इसेबां गिदिर जोंनि हारिनि बिफा जायखौ जोङो लानानै बर'फ्रा देरगायो जाय बिफाखौ लानानै जों बर'फ्रा आवगायनो सानो बेफोरबायदि सुबुंखौ गेदेमा सुबुंखौ सोंखारिनायाव सासे दुथां मानसि सासे उदखारिजों रुजुनायाव मानो सिरि थादों जाय सोरखाराव थानाय मानसिफ्रा? दा बे गोबां कुइसन। नाथाय बेखौ लानानैनो बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मंचनि सार दैदेनगिरि दावराव देख्रेब नार्जारि सारा मा फोरमायखो नोंथांमोना नैबे आपडेटखौ नायनानै ला। मा बुंदों सोरखारनि सायाव मा फोरमायखो आरो अल बड' स्टुडेन्ट इउनियननि सायाव मा फोरमायखो नोंथांमोना नैबेखौ नायोब्लानो बुजिगोन। बे सबिनिस असमिया रन्जित डेका मुंनि पाठशाला स्कुलाव मावनाय मास्टार बियो बड'फा उपेन्द्र ब्रह्मखौ टेररिस्ट होनना बुंदों। बेखौ माने सन्त्रासबादि होनना बुंदों। बमा बारुदनि गेजेरजों गुबुन जाथिनि गेजेराव मोनसे माने भयंकर मोनसे परिबेस लाबोदों होननानै बे ससियेल मिडियायाव बुंदों गावनि फेसबुक पेजाव बुंदों। दा जों बेखौ मोननानै आसरित मोनदों। दा जायखौ जोङो बयबो बड'फा होननानै गनायबाय जाय बड'फा बर'निनो हारिनिनो दैदेनगिरि जायखौ बयबो गनायो। दा दिनै बे बड'फाखौनो जुदि बेबायदि एथ' गाज्रि बुंनो हाबायब्ला बे बर' जाथिखौ अफमान खालामनाय जाबाय बर' जाथिखौ हेव खालामनाय जाबाय। बेनिखायनो बे मानसिया बर' जाथिनि सत्रु बे रन्जित डेका बर' जाथिनि सत्रु। दा बेखायनो जोङो बे सत्रु रन्जित डेकाखौ जोङो
केस होनाय जाबाय दहाय जों क'क्राझार थानायाव थांनानै केस फाइल खालामनाय जाबाय FIR होबाय दा जनजाति सुरक्षा मन्चजों लोगोसे जोंना बनसुनि दैदेनगिरि बिथांमोनाबो FIR खालामनाय जाबाय आरो मैया इतिमध्य ट्राइबेल स्टुडेन्टस इउनियनाबो केस FIR खालामबाय दा जों बिनि एगेन्स्टै केसखौ जों बेयावनो दोनाब्लानो आरोबाव जों गुबुन गुबुन थानाफ्रावबो जों होगोन आरो जोंनि जिबां संगठननि दैदेनगिरिफोर दङ बिथांमोना होजोबगोन गुबुन गुबुन माने थानाफ्रावबो बेनि थाखाय जों थियारि जानानै दं आरो लोगोसे जोङो बयखौबो खावलायो जे बेबादि बर' जाथि शत्रु बेखौ जोङो ल'रै थानो होनो नाङा दिनै जोङो बे माने सबिनिस असमियाफोरनि थाखायनो गरामि असमियानि थाखायनो दिनै उग्रबादि असमियानि थाखायनो बर' जाथिया गोदोनिफ्रायनो नासयजाबोदों हेव खालामजादों जेरावनो मोनो बेयावनो सै लै खालामजादों जों जायगा मोनाखै मोजाङै जों थांनानै थानो हायाखै मोजाङै जों सुख सान्थि जोंखौ दोनाखै दा जोंखौ बिदिनो हेव खालामदों मुगैदों आरो दिनै बड'फा उपेन्द्र ब्रह्मआ जिउ गोमानानै थांबाय रुंसारि जालांबाय बे रुंसारि जानायखौबो दिनै सान्थि दोननो होला बिसोरो दानि एथ' गाज्रि एथ' मुगैथाव दा ओंखायनो जों दिनै दसे आगोल रन्जित देखानि जोङो फुथ्लाबो सावनाय जाबाय दा जों बिनि गेजेरजों जों मिथिनो सानदों जेसेबां बर' माने जाथि बिर'धि बर' जाथिनि हेंथा बिसोर जाहाथे शत्रुफ्रा मिथियो जोंनि सेन्टिमेन्टखौ जाहाथे बिसोरो गनायो रेसपेक्ट खालामो बेखौ मिथिदों ओंखायनो जों दिनै बिनि बेरेखा जोङो फुथ्ला सावनाय जाबाय दा गोदो गोदायनिफ्रायनो बर'फोरखौ जेरावबो थाङो बेयावनो बे हारसा जाथिया मुगैबोदों नेवसिबोदों जोंखौ न'आव थांहोआखै जाहोफायाखै थाहोफायाखै सुवा गोनां जाथि होननानै जोंखौ जेराव मेरावनो माने अयथासार खालामबोदों खाथिबा मारिबा म्लेच्छा करिबा बुन्दामार होननाय बे रन्जित देखानि बंस बे सबिनिस एसामिस कलिता ग्रुपनि मानसिफोर बिसोरो जोंखौ बिदि बुंबोदों सिगिबोदों आरो सिगिनानै जोंखौ बिदिनो माने दबथायनानै जाबोदों बेखायनो दिनैनि दिनाव जों बे बर'फ्रा गिग्रा मानसि नङा गिया जों अननायनि बेरेखा जोङो जुजिगोन अननायखौ जों दिनै माने गादबगोन दा जों खावलायदों दा जों जायनाखि आफादफ्रा जों दिनै केस होबाय बेनो साफिसियेन्ट नङा जों केस होगोन जों ट्राइबेल एथ'रिटि एक्टनि आन्दाराव जों जायनाखि केस होबाय बेजों लोगोसे जों खावलायनो लुबैदों दा दिनै बेखौ जुदि एरेस्ट खालामनांगौब्ला माने जों केस होनायनिल' दरखार गैया आसलथे बेखौ गोसो जायोब्ला प्रमद बर'आ BTC सिबा इमिडियेट बेखौ दानो सेकेन्डआवनो बेखौ हमनानै लायनो हायो आरो दिफेन बर'आबो दिनै गोसोब्ला बेखौ हमनानै लाहैनो हायो मानोना बिसोर गभर्नमेन्टनि मानसि जानाय हिसाबै बिसोरो बिनि सायाव इमिडियेट एक्सन लानो हायो दा बिथांमोनहा माखौ नेनो हादों जों बुजिनो हाया बे दाहालागै एरेस्ट जानांसिगौमोन थांनाय 1 थारिखआवनो जिथु एफा गाज्रि कमेन्ट होदों बे एफा गाज्रि खोथा बुंदों दा बेनिखायनो बेखौ दिनै जेलावसो जों नुनांगौमोन दा दिफेन बर'मोनहा प्रमद बर'मोनहा मानो सिरि थादों बेखौ जों माने दिनै साननो गोनां जादों दा जाय हक जोङो रायजो राजा आफाफ्रा जोङो बे मुगैनाय नेवसिजानाय बेनिफ्राय जोङो माने मुक्ति मोननांगोन जों गोख्रों जानांगोन जाहाथे जोंखौ मुगैमोना जोंखौ जाहाथे जोंखौ हेव खालामनो हाया दा असमिया जाहाथे माला फैया बुंनो थाङोब्ला जोंनि बर' राजा दुर्लभ नारायणआसो 13 सेन्सुरियाव बै खायन' खौजानिफ्राय सारगत बामन सारगत कायस्थ' लाबोदों बे सारगत बामन सारगत कायस्थ'नि गेजेरावनो दंमोन बे लन्दाबर दन्दाबर सन्दिबर ओमफ्राय लोगोसे शंकरदेबनि बंस दा बेफोर बंसनिफ्रायनो दिनै शंकरदेबा असमिया जाथि मोनसे गठन खालामदों दा दिनै बे जोंनि उनावसो थाफैनाय आसामाव जोंनि जायगायावसो थाफैनाय जोंनि राजा लाबोनाय बे दिनै बंस'आ जोंनि बर'खौसो सै लै खालामब्ला बे खुनु सैजो खालामथा नङा जों बेखौ सैजो खालामनो हाया आरो जों बेखौ जोङो स्ट्रं भाबै निन्दा खालामगोन आरो हायोब्ला जों आरोबाव बिनि गेजेरजों आरोबाव जोङो धरना बायदिसिना एक्सनखौ जों डेभेलप लाबावगोन दा ओरैनो नंगौ डिडि नार्जारि सार बिथाङा फोरमायदों थिगखौनो बुंदों राइट बाथ्रा बुंदों आं गनायदों दिनैसिम बिथांमोनखौ हमनो हानाय गोहोआ सोरनाव दं मानगोनां प्रमद बर' सारमोननाव दङ दिपेन बर' सारमोननाव दिनै पावार दङ गोहो दङ बिथांमोना थांनानै लोगो लोगो बिथांखौ सोंनाय फिननाय खालामनायनो बिथांखौ हमना लाबोनो हायो बिथाङा मानि थाखाय बड'फानि एगेन्स्टआव मानिफोरबायदि लिरनांगौ मा जाहोनाव बड'फाखौ इसेबां गाज्रि उदखारिजों रुजुनांगौ सासे सैथो दैदेनगिरि सासे महान मानसिखौ दा बिनि बागै गोबां बाथ्रा बुंनांगौ दिनै मानो एरेस्ट खालामाखै बे रन्जित देकाया सोर बेखौ नागिरथारनांगौ आरो बेखौ मोनासिमगौ मानि बेखौ एरेस्ट खालामागौ मानि
बे रनजित देकानि सायाव एक्सन लायागौ मानि बर'फ्रा सिरि थानाङा आरो बिनि सायाव गोबां भाइराल खालामबाय थानांगौ, गोबां भिडिअ बानायनांगौ। आं सिगाङाव बिनि फारसेनो भिडिअ बानायदोंमोन, नाथाय गोबां मानसिफ्रानो नायाखै। एसे नायदों नाथाय बांद्राय नायाखै। बेलेग भिडिअबा बिराद नायो, नाथाय जोंनि हारिनि बिफा सासेखौ सोंखारिनायाव, उदखारिजों रुजुनायाव, सासे मानसि बुथारग्राजों रुजुनायाव, बेफोरबायदि भिडिअ होनायाव, बेफोरबायदि भाइराल खालामनायाव नोंथांमोना मानो सापर्ट खालामाखै? नोंथांमोनाबो सापर्ट खालाम। बयबो इउटुबारफोरा भिडिअ बानाय बिनि सायाव भाइराल खालाम। बिथांखौ गोख्रोंसो गोख्रों साजा मोननांगौ, बे जोंनि हारिनि बिफाखौ इसिबां गिदिर सोंखारिनायनि थाखाय। थ' लोगोफोर, नोंथांमोना बिनि सायाव मा फोरमायनो सानो कमेन्ट खालामनानै फोरमायदो। आरो जा रनजित देका दुथां मानसि, बेखौ एरेस्ट खालामथारनायाव जों बयबो सापर्ट खालामनांगौ।